बर' कछारी अनसायगाव हायुं खुंथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि जथुम्मा नैबे टंलायाव खुंनाय जोंनि मानाव गिदिर चिफ मिनिस्टार बसुमतारी बिथांखौ हांख्रायदोंमोन। बिथाङा एसे लोमजानायखाय जोङो डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो आङो मासिगिरि हिसाबै जों बाहागो लादों। जों बेवहाय जोंखौबो हांख्रायखादोंब्लाबो जोङो चिफनि जानानैनो बेवहाय दङ, जोंनि काउन्सिलनि चिफनि जानानैनो दा जोङो बेवहाय फैनानै जाखिनि नुदों जे 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जानाखि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों बर' कछारी अनसायगाव हायुं खुंथाया जोनोम जादोंमोन। आरो बे जोनोम जानाय हिसाबै बै समनिफ्रायनो बिनि आगोलनिफ्रायबो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मोनब्रै फेक्सन एनडिएफबिनि जों ज'जा जयै खामानि मावबोदों। दा बे हिसाबै जोंनि काउन्सिलखौ थाबैनो दाखालै 31 आरो 1 फेब्रुवारि खालि सानथामनि हाबाफारि लानानै सानजारि नोगोराव खुंनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाय 12थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव माखासे गोबां नांथारगौ माखासे थांखि लादों। बे थांखियाव जोंनि खुंथाया काउन्सिला जोङो जेब्लायबो मदद दङ। बिसेसकै जोंनि काउन्सिलखौ थाबैनो बोरैहाय बिसायख'थि लांनो हायो, मोनसे इलेक्टेड काउन्सिल मोनोबा जोङो गोख्रों जागोन। दा जोंनो थांनाय बोसोराव 15,59 लाख जानाय रां बावजा जों मोननो हादों। मैया दाखालि मोनसे स्पेसियेल साप्लिमेन्टारि जानाय डिमान्डनि गेजेरजों जोङो 5 crore जोङो रां मोननो हादों। दा जोङो 20 crore मोननो हादोंब्लाबो बियो दा जोंनियाव हाबजोबाखै। 15 crore निसो हाबगोन, नैबे 5 crore हाबगोन जोंहा फोथायनाय दङ। जोङो गिबि मन्थ्रिखौ साबायखर होगोन, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ, डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ जोंनो जे खम समनि गेजेराव आरोबाव मोनसे 5 crore रां होदों। दा नोंथांमोननि गेजेरजों आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैयो। मैया दाखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मानि जायनाखि गेवलां मेलाव माखासे जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा जा खोथाफोरखौ बुंदों खोब जोङो मोजां मोनदों। बेजों लोगोसे जोंनि जायनाखि चिफ मिनिस्टारनि रिप्रेजेन्टेटिभ जयन्त मल्ल बरुवा बिथाङा जाखिनि खोथा बेहाय बुंबोदों, बेजों लोगोसे जोंनि जानाय ट्राइबेल एफेयार्सनि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जाखिनि खोथा होदों, खोथाया जाहैबाय मा, जों थाबैनो जोंनि बर' कछारी गाव हायुं खुंथायाव गामि एसे हाबबावनांगौ दङ। 161 बेखौ हाबनायनि गेजेरजों समस्ति बियाब थाबै दानांगौ आरो बिसायख'थिखौ थाबै खुंनांगौ। जोंनि मन्थ्रि बिथाङा होनदों, जोंनि डक्टर रनज पेगु बिथाङा होनदों जे थाबैनो जों बिसायख'थिखौ खुंनो हायो नामा नाजानांगौ। बिथाङा होनदों जोंनि काउन्सिलखौ आरो आसामाव आन्डार स्टेट एक्टनि सिङाव जानो 10 गं काउन्सिल दङ, 7 गं काउन्सिलखौ बोरैहाय बबे सिडिउलाव लांनो हायो। बिथाङा जोंनो राजुवा होबाय, जेब्लानाखि 25 रोजासो रायजोआ बेहाय जमा जाना दंमोन। बेनि सिङाव बिथाङा खुला स्पष्ट भाबै होनदों जिखुनु सिडिउलाव बेखौ लांनो नाजागोन आरो आंनि दिनाव जागोन होनना बुंना लादों बियो। ओंखायनो बेफोरबायदि खोथाखौ जोङो नैबे बर' माहारिनि आफादफोरनि गेजेराव बिसेसकै नैबे जाय बिथांमोना सिगनेटरि स्टेक हल्डार अर्गेनाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बोसोरसालिया जथुम्माफोरावबो बेफोरबायदि खोथाया जाहाथे जागा मोनो। आरो जोङो दा इन्टारिम एक्जिकिउटिभ काउन्सिल खम समनि गेजेराव जुदि जोङो इलेक्टेड काउन्सिल लाबोनो हायोबा बिसोर बेफोर खोथाखौबो बागै जोङो गोथौयै सावरायनो खाबु मोनगोन, सरकारजों सावरायनो खाबु मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरसालिया जथुम्मानि टंलायाव खुंनाय सोलोंथाइ जानाय फोथाराव बेवहाय खुंनाय जानाखि हाबाफारि, बे हाबाफारियावबो जोङो बाहागो लादों। आरो निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सेंग्रा हान्जानि, सिक्षित हान्जानि मोनसे आफाद हिसाबै, जातिनि मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै जोंनि बिसेसकै बिटिसि बा बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरखौ बिथांमोना सोलोंथाइ बागै, जोंनि रांखान्थि, जोंनि जानाखि समाज बेबस्था
बेजों लोगोसे राजखान्थियारि मोन्थायफोरखौ बोरैहाय मोननो हायो बिथांमोनाबो जोंजों निस्सय समानै जोंनि जिल्ला कमिटिफोरजों मिरु आफादजों बाहागो लागोन आं बेखौनो हास्थायो गोजोन्थों जोंनि काउन्सिला जिहेतुके बिजेपि दलनि सरकार दं बा अथरिटि जोङो बिजेपि दला जेखौ थोनो जों बेखौनो फैगौ जानाखि आसाम आयेन आफादनि जानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो बेबायदिनो बाहागो लागोन जोंहा खौसेथि बर' सुबुं आफाद दङ बेनिफ्राय गोबां बर' आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै जोङो बोरैहाय आवगायलांनो हायो निस्सय मोजांखौनो सिदांखौ लानो हागोन